Oitaniai. Hello guys, आङो दायो नै खदाल लादों ओमफ्राय हा लांनो थाखाय आरोना आं दा हा लांगोन माने दाथ' माइ मारा होनाय टाइम सफैबायना बेनिखायनो एसे हाखर हालाफोरखौहाय आबैया लिरनो नागिरदों बेनिखायनो आं दा हा लांनो फैदों नैबे लांगोन बैनिफ्राय गोजौहाय थिखांबोबाय दा लांनोसै आं बेखौ थ' गाइस आङो दायो हाखौ लाबोबाय आरोना